बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउज तामुलपुराव दिनै सानै जिहादिखौ ग्रेप्तार खालामदों। नंगौ, बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउज तामुलपुर पुलिस बिफाना सानै जिहादिखौ ग्रेप्तार खालामदों। सानै जिहादी पुलिस बिफानजों खाजानायनि मुङा सादिक आली आरो जाकिबुल आली। खौरां मोननाय बादिब्ला सादिक आलीनि न'आ बरपेटा जिल्लानि हावलियाव आरो जाकिबुल आलीनि न'आ नलबारि जिल्लानि न' मार्टिट'आव। तामुलपुर जिल्लानि एसपि पानजस यादव खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथियो दि सादिक आलीआ सासे मास्टारमाइन्ड, बिनि आगोलाव बियो जेएमबी आरो उनाव आल कायदाजों लोब्बा थानायजों लोगोसे गुबुन गुबुन बेरेखा खामानि मावबोदों होनना फोरमायथिदों। हम लोगों को एक सीक्रेट इन्फॉर्मेशन मिला था कि तामुलपुर में कुछ जिहादी एक्टिविटीज़ में लोग इन्वॉल्व हैं। उसी टिप पे हमें काम करते हुए सादिक अली, जो कि बारपेटा का रहने वाला है, अभी डोंगर गांव के एक मदरसा में काम कर रहा था, उसको, और जाकिबुल अली घोगरापार एरिया का रहने वाला है, उन दोनों को हमने अरेस्ट किया। और इंक्वायरी करने में पता चला कि सादिक अली मास्टरमाइंड है। वो पहले भी उग्रवादी एक्टिविटीज़ में इन्वॉल्व रहा है। पहले वो जेएमबी में था, उसके बाद में अभी हाल फिलहाल में वो अलकायदा के साथ एसोसिएटेड है और अंसरुल्लाह बांग्ला टीम में रिक्रूट करने के लिए लोगों को रेडिकलाइज कर रहा है। अभी ये सब इन्वेस्टिगेशन हम कर रहे हैं। अभी तक ऐसा कुछ कॉन्क्रीट नहीं है, लेकिन बहुत सारा इंक्रिमिनेटिंग लिटरेचर एंड मटेरियल मिला है उसके पास से, और जो जिस तरीके से वो रेडिकलाइज कर रहा है उसका भी एक्टिविटीज़ हमें पता चला है। इन्वेस्टिगेशन कर रहे हैं, जो भी जिसका भी नाम आएगा उसको भी इन्वेस्टिगेशन के लिए जो भी ज़रूरी होगा वी विल डू दैट। बोलिए घोगरापार एरिया का है। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय एमबी रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान असीए मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गाव गावनि मबाइल ग्लास बायनायखौ एमबी रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे एमबी रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइव, मेमोरी आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। एमबी रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बादिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि एमबी रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।